हेलौ लोगोफोर, आंनि दिनै गोदान भिडिअआव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय हामलायनाय बावहरग्रोबाय। आङो दायो बेखौनो माने बे नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे गासै रायजो राजा आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानाव गासैबो आं माने बे बैसागु बोथोराथ' आरो नै गाबोन समनियानोसै सफैखाबाय। माने जाहाथे बे बैसागु बोथोरा जेरैबायदि गोजोन खुसि रंजा बाजा बैसागु बोथोरखौ हगार हरनो नागिरो, थिग बेबायदि जेरैबायदि गोजोननाय आरो गोसो बायदि बैसागु बोथोरखौ रंजा बाजा हगारनो सानदों, बेबायदिनो मोजाङैनो हगारनो हालांथों। आरो गासै रायजो राजाफोर बा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिसोरबो माने जेराव मेरावनो थांनानै बेरायनाय मानाय बा अबेबा खाना जानाय बा अबेबा गारि मथर सालायनाय गावनि टेलेन्टखौ एसे बाहाय आरो जानला मानला एसे एनै लोंलाबायनानै गारि मथर सालायनाङा। ओमफ्राय आरो सहरफोराव दा बेराय, गामि खाथि खालाफोराव थांनानै जानाया बेलेग, गुबुन जायगायाव गारि मथर लानानै थाङो, नाथाय आरो बेयाव बिरि सिगारेट द्राग्स अनेकथा माने सेंग्राफोराथ' लाखायो आरो लोङो जायो। नाथाय बेफोरनि गोजानाव जानगाराव थानानै पार्टि जादोंब्लाबो आरो रंजा बाजादोंब्लाबो बेखौ एसे गावनि मेन्टेलखौ बा गावनि दिमाग बाहायनानै सालायनो नाजा बा रंजानो नाजा। ओमफ्राय जाहाथे न'आव गावनि न'खरफोराव मोजाङै बिमा बिफा गासैजोंबो न'खराव माने जेरैबायदि ओंखारलांदों फुङाव थांनायाव आरो बेबायदिनो फैफिननो हानाय, न'आव थाफैनो मोननाय बेखौ नाजा। आरो जाहाथे माने गारि मथरफोरखौ सालायनायफोरखौ गावनि बाइकआनो जा साइकेलानो जा बेफोरखौ माने गावनि मोनसे ब्रेनजों बा गावनि टेकनिकेल एकदमबारे माथाखौ खाथायनानैब्लाबो कन्ट्रल खालामनाबाबो मोजाङाव दैदेनलांनो नाजादो। आरो रंजानायफोरखौबो मोजाङै रंजा बाजा जाना फैनानै गोसो बायदि आरामहै जेरैबायदि थांदोंमोन बेबायदिनो फैनो हाथों। आरो गासै रायजो राजाफोर आरो सेंग्रा सिख्ला गासै उन्दै फंबाय बिनानावमोन नोंसोरबो माने गोसोखौ हमथानानै जेरै थांदों ओरैनो फैफिननो हानानै न'खरफोराव मोजाङै थाफैफिननो हाथों। आं बेखौनो सोरजिगिरि आनान गसाइनि गेजेरजों आङो बयखौबो आर'ज गाबहरो, जाहाथे बे बैसागु बोथोरा रंजालि बैसागुआव माने जेरैबायदि बैसागुनि रंजा बाजाया मिनि खुसि रंजानानै थाङो बेबायदिनो अराय सम थांबाय थाथों। आं बेखौनो हामलायहरो बयनिसिमबो। आरो आं बेखौनो माने मिजिंथियो गासैबो मोजाङै बे बैसागु बोथोराव रंजा बाजायैनो दैदेनलांनो हागोन बा बिदाय हरनो हागोन। आं बेखौनो गासै रायजो राजाफोरनि थाखाय आङो खावलायहरबाय। आरो बयबो माने गावखौनो गाव सांग्रां जानानै मोसानाय बा रंजानायखौ गावनि लिमिटखौ लानानै बाहायबानो जाबाय। आरो बयहाबो माने गावनि संसारनि थाखाय, लाइफनि थाखाय बेखौबो बयबो सानखानो रोंखागौ बा सानखायो। बिनि थाखायनो माने बयबो रंजानाय बाजानाय दंब्लाबो बा रंजादोंब्लाबो गावनि फैफिननाय लामाखौ मोजां लामायाव सफैनो हाथों। आं बेखौनो गुरै आर'ज गाबहरबाय सोरजिगिरि आनान गसाइनि फारसेथिं। थेंक इउ लोगोफोर।